बियो नै जोंहानिया नै ओमफ्राय आबानि जा माइ गायबाय नै माइ गायनो फैदों बिराद अखा हादोंमोन खस्थ' मोनबाय आरो माइ गायनो अखा हानायाव साथाबो लाना गायनो हाया स्पिड गायनो हाया साथा लाबा आनै मोनफैदों नै माइ गायनो ओंखायनो एसे खस्थ' मोनबाय अखा हानायाव माइ गायनो अखा सिजागोन साथाला नै बिबो आबानि बिनानाव आनै जायो आरो माइ गायनो फैदों बिबो नै बियो जोंहा मादार आइ आरो बियो जोंहा आबै आबानि बिमा आरो दहाय फार्स्टआवनो दिन्थिखादोंमोन आं नै बियो जोंहानि फंबाय आनैनि फिसाला फिसा बिमाया जोंहा फादारनि बिनानाव आरो नै आलि खोग्रा लाबोदों देगारगोन नामा बेलाय आंखौलाय गायखांथ'वाखै दासो गायहांदों एसे हाबाय इयो आबै ओइयो सेकेन्डनिया आइ बेनिफ्राय बै सानैया आनै